मानोथो आफाद दादों मानोथो आइजो आफाद दादों ओरैनोल' नामावल' आइजो आफाद दादों नामा नामावल' दिन्थिफ्लानो थाखाय आफाद दादों नामा आं लाजिनाय मोनबायलै जेम्स वाव गाइस थ' हेल' गाइस दिनैनि भिडिअखौथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानो हागौ आरोना गाइस माने दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन मानो होनोब्ला दिनैनि भिडिअआ माने इउटुबार भार्सेस इउटुबार आरोना गाइस मानो होनोब्ला जोंहा पिटांकि ब्रादारा माने जोंहा जेम्स ब्रादारखौ माने जावदों आरोना बिराद गाज्रियै बिनिनो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैबाय आरोना गाइस माने बे भिडिअखौ नायनायनि सिगांनो माने आं जायनिफ्राय बे भिडिअ क्लिपखौ माने लादोंमोन बिनिसिम आं निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना गिबियावनो गाइस मानो होनोब्ला आं बे भिडिअनि क्लिपखौ लानाय जाबाय आरोना गाइस बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना गाइस दानिया फैदो माखासे इउटुबार्सफोरनि सायाव आं बुंनो सानदों सेनियर इउटुबारफोरनि गेजेरावहाय आङो सानै इउटुबार्सखौहाय बुंनो सानदों दे रायजोफोर फैसालि ब्रह्मनि थ्रुयै आङो बे सानै इउटुबार्सखौहाय दिनै बुंनो सानदों गिबियाव नोंथांमोना जेम्स दैमारि नामा बिनि सायाव आं बुंनो सानबाय जेम्सआ फैसालिखौ सिनाया फैसालिखौ मानो नागिरदों अब्ला जेम्सनि थाखायब्ला बेफोरबायदि समाजावहाय गाज्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय सुबिदा होनांगौ ना मा बुङो रायजोफोर जेम्सखौहाय गोबां जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आदा आदै बुङो ना नाथाय जेम्सनि गोसोआ दे माबायदि बेखौथ' नोंथांमोना हमनो हाया जेम्स आरो मैदोम बिसोर सानैया दे मोनफा मोनफा गाराय जाखानाय माखासे दाखोन दङ बेखौथ' जों बयबो मिथिखागौ जानो हागौ गोदान सुबुंफ्रा रावबो मिथिया नाथाय जेम्सनि जे स्ट'रि बेखौहाय आङो बुरखांना होआ रायजोफोर मिथिबाय दा आं मिथिगौ जेम्सआ माबायदि मानसि आरो जेम्सआ मानो फैसालिनि बेबायदि बुंनाय रावावहाय सापर्ट खालामदों फैसालिखौहाय नागिरनो थाखाय भिडिअ बानायनायनि थाखाय जेम्सआ मानो हामजायाखै मैदोम बसुमतारी बायदिया फैसालिनि भिडिअ बानायनायावहाय मानो गाज्रि मोनदों फैसालिखौ मैदोमा मानो मोजां मोनदों ना जेम्स आरो मैदोम बसुमतारीमोना फैसालिजोंनो गुलि थांलाय फैलायलाय आन्दोआवहाय माबा मोनसे दङमोन नामा दा बेनिखायनो बिथांमोना फैसालि बसुमतारीनि बायदि आखलखौहाय मोजां मोनदों ना बिथांमोननि बायदिब्ला फैसालि ब्रह्म आरो खनजिथा बर'मोननि थाखायनो बेफोरबायदियानो मोजां नामा दा जेम्स आरो मैदोम बसुमतारी नोंथांमोननि थाखाय बै 6 दाननि गथ' गोनांखा सिजारिं जानानैहाय गाराय हामैसायावनो गुबुन लाइमोन सिख्लाजोंहाय थांनानैहाय इन्जय खालामग्रा बिसोरबायदिनि थाखायसो नोंथांमोना मोजां मोनो नामा बैसोरबायदि मानसिखौसो मोजां मोनो नामा नोंथांमोनालाय जेम्सआथ' सासे फौजि आरो नोंथाङाथ' गियानबो थानांगौ नोंथ' सासे इडुकेटेडबो नों बेफ्रावहाय सापर्टसो होनांगौमोन बेबायदि मानसिखौहाय खमसे खम समाजावहाय गाज्रि थासारि लाबोग्रा समाजखौहाय लाजि फोनाङा बेफोरखौहाय आयेननि राहा लानांगौ बेफोर बाथ्राखौ नों बुंनांगौमोन नाथाय नोङो माब्रै सिनाया जाखो सारा बर'फ्रानो सिनायजोब्बाय फैसालि ब्रह्म होननानैहाय उमुकनि हिनजाव होननानैहाय उमुकनि बिमा होननानैहाय अब्ला जेम्स बायदि सासे जिम गेलेग्रा आरो बे फैसालि ब्रह्मआबो जिम गेलेग्रा अब्ला माब्रै सिनाया जाखो आं लाजिनाय मोनबायलै जेम्स वाव गाइस माने जोंहा जेम्स ब्रादारा माने फैसालिजों माने जिम ज' माने गेलेफानो मोनबावदोंसै आरोना गाइस माने नैबे जोंहा पिटांकि ब्रादारा बुंनाय मथेथ' माने जोंहा जेम्स ब्रादारा माने फैसालिजों माने एखेलगे माने जिम सोलोंदों जिमाव थांदों आरोना गाइस ओमफ्राय बिनिनो मोनसे आपडेट भिडिअ लाबोदोंमोन नुखाबाय गाइस माने जाय फुल नायदों बिसोरथ' मिन्थिखाजोब्बाय आरोना गाइस मानो होनोब्ला जोंहा जेम्स ब्रादारखौ माने फैसालिजों माने जिमाव एखे जिमावनो माने हाबो होननानै बुंनाय खोनादों आरोना गाइस भिडिअआव ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेनोमोन गाइस ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गाइस लोगोसे गावस्लाजोबना होलां आरोना गाइस ओमफ्राय थाबैनो गाइस आंनि इउटुब चेनेलखौ 1K कमप्लिट खालामना होदो आरोना गाइस ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै गाइस ओमफ्राय नोंथांमोननि अननायाव दाथ' भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना गाइस मानो होनोब्ला इउटुबारफोरखौ सोर इउटुबारफोरा जावजाखो बेफोरनि माने भिडिअ लाबोदोंमोन आरोना गाइस ओमफ्रायथ' भिडिअखौ नायनानैथ' नुखाबाय गाइस माने जोंहा जेम्स ब्रादार आरो सोरमोनथाय माने आं बारा गोसोआव लादिया आरोना गाइस माने बिसोरखौ माने एसे मोजाङैनो जारि जाबाय आरोना गाइस ओमफ्राय जोंहा आदा जेम्सआ माने मोजाङैनो जारि जादों आरोना गाइस ओमफ्राय बिनिफ्राय आदा जेम्सआबो मोनसे
बेखौ उल्था जारिफिननायनि भिडिअ लाबोबा एसे मोजां जागौमोन आरोना गाइस ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना गाइस ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा गाइस लाइक कमेन्ट शेयार आरो गावस्लाजोबना होदो आरोना गाइस ओमफ्राय थाबैनो 1K खालामना होदो आरोना गाइस ओमफ्राय आंनि इउटुब चेनेला माने 1K नि खाथियाव थांबाय दङ आरोना गाइस नोंथांमोननि सापर्टआवनो बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय था आरोना गाइस थेंक इउ आरोना गाइस नोंथांमोननिसिम ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय गाइस